मा जाखो एमि? बरसा माथो जोंनि लोगोरि एपिसडखौ खायसे खायसे नायनो मोजां मोनलानो, नायनो इन्ट्रेस्ट मोनलानो माथो। बिदिबा मा जोङो लोगोरिखौ फोजोबनोसै नामा बरसा? खुलुमबाय लोगोफोर, गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जोंनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरनाय बावहरनाय थाबाय। खुलुमबाय लोगोफोर। सासे बिथाङा बुंहरदों आरोना, माने जोंनि स्ट'रिखौ नायनो बरिं मोनबाय, नायनो मोजां मोनला आरोना, जोंखौ गुबुन गोदान स्ट'रि लानानै फैनो थिनदों आरोना। थ' आं बिथांखौ बुंनो सानदों, नायनो नायियाथ' गावबा गावनि गोसोसो नङा होमबा? नायनो मोजां मोनोबा नायबानो जाबाय, नायनो मोजां मोनाबा डाइरेक्ट स्किप खालामबानो जाबाय। आरो डिसलाइक अपसन दङ, डिसलाइक होबानो जाबाय, आरो लोगोसे चेनेलखौबो आनसाबस्क्राइब खालामबानो जाबाय। माने जोंथ' बुङाना जे जोंनि भिडिअखौ नायथार नायफै होननानै। नायनो गोसोबा नाय आरोना, नायनो बायोबा दानाय, बरिं मोनोबा जोंनि भिडिअफोरखौ नुयोबा स्किप खालामबानो जाबाय आरोना। औ जोंबो मिथियो, सासे सानैयाथ' बेबायदि थाखायो। आरो गासिबो मानसियानो मोजां मोनगोन, बेबायदिथ' जानो हायाना। जोंनावबो गोबां गुबुन स्ट'रि दङ लोगोफोर, नाथाय नोंथांमोना जोंनि लोगोरिखौ एसेबां अननाय होदों, मोजां मोनदों। जोंबो नोंथांमोननि मोजां मोननायखौ नुनानैसो जोंबो लानानै फैयोमोन आरोना। जोंनि इउटिउबाव फैनाया बांद्राय गोबाव जायाखै आरोना लोगोफोर, नाथाय नोंथांमोना जोंनो एसेबां मानि अननाय होदों, थुलुंगाखांहोदों जोंखौ, जोङो रावजों फोरमायस'नो हाया आरोना। जोंबो एसेबां मानि गोरोंथ' नङा लोगोफोर, नाथाय जाखिनि एसे जों रोंगौ जों बेखौनो लाबोनो नाजायोमोन आरोना। बिदिबा लोगोफोर, नोंथांमोनानो अननानै खिन्थाहरदो जोंनि लोगोरिखौ फोजोबनोसै नामा? नोंथांमोनाबो जुदि बरिं मोनबायबा, इन्ट्रेस्ट मोनलाबा जोंबो लाबोला आरोना। आरो जोंनि भिडिअ'आ मानो गुसुं जायो खिन्थादो एमि। नोंथांमोना बयबो सोङो आरोना, जोंखौ मानो भिडिअखौ गुसुं खालामो, मानो गोलाव बानाया होननानै ना। भिडिअ गुसुं जानायनि जाहोना जादों, जा फनजों जोङो भिडिअखौ बानायोना, माने जोंना फना ना एसे गाज्रि आरोना। जाय फनजों भिडिअ बानायोना, बे फना स्पेसा बिराद खम आरोना। एखनबा बानायफुबाय थानाय समावनो माने फनानो हें जानानै होयो आरोना। जों हें जानानै होबाथाय हारसिंनो अफ जानोसै आरोना, सेरबाबो जेबो जाला, बिनिफ्राय अफबो जाला आरोना, हारसिंनो अफ जायो। बिनिखायनो एडिटखौबो एखनबा सम सम डाबल खालामफिननांगौ जायो आरोना। थेवबो जाखिनि हायो बेखौनो होयोमोन आरोना। आरो नाय लोगोफोर, भिडिअखौ जों मानि थाखाय बानायो? नायनो थाखायसो बानायोना। आरो जायखौ नायनानै नायगिरि बिथांमोना नायनो मोजां मोनदों, जोङो बिनि थाखायसो लाबोदोंमोन। गोदान स्ट'रियाथ' मा? बिदिबो नङा जे जोङो गोदान स्ट'रि लाबोनो हाया, जोङो हायो। नाथाय नोंथांमोना जायखौ नायनानै मोजां मोनदों आरो जोंखौ गोबां सापर्ट खालामदों, बेनि थाखायसो जोंबो लाबोदों। आरो जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानदोंदि, नायनो बायोबा प्लिज अननानै नायनो नाङा आरोना। बिदिबा बरसा, लोगोरिखौ बिदाय लानांगौबा लानोसै ने? औ एमि, लाभ इउ।